सफैलायबाय आङो फोथार गेजेराव जिरायना लाबाय आलियाव। ओमफ्राय आङो मोनसे बिसय लाना फैलायबाय रायलायनो थाखाय। बे बिसयानो जाबाय, आङो नै बुस्थुखौ देखायग्रोनि। टें नै बे जाहैबाय थेन्थ्लां, जायनिखि जों दा जाबायदि गरम होदों, माने संख्रिजों फानलुजोंना ओरैबायदि जाबा खाथियाव थानाय मानसिया खुदैल' गखागोन आरोखि। दा बे बुस्थुआनो जाबाय थेन्थ्लां। बे थेन्थ्लांखौ लाना फैबाय आङो नै दिनैनि भिडिअआवहाय। ओमफ्राय बे थेन्थ्लांजों मोनसे खोनानाय स्ट'रि ससे बुंनो नागिरदों। दा बे थेन्थ्लांनि स्ट'रियानो जाहैबाय सासे राजा आरो बिनि फिसाजो। आङो खोनादोंसो, आङो बे खोनानाय खोथाखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोदों। दा बे ओरैबायदि, बे थेन्थ्लां आरो राजानि फिसाजो। दा राजानि फिसाजो, राजा आरो फिसाजोजों मोनसे खोथा जाबाय आरोखि। माने राजायाथ' अजस्र मा जानो इस्सा गुतै जाहोजोबनो हायो फिसाजोनाव ना, माने जिखौ जाया आरो इस्सा खालामब्ला गासैखौबो बे जाहोजोबनो हायो। ओमफ्राय राजाजों बिनि फिसाजोजों माने मोनसे खोथा जाबाय आरोना। राजाया बुंबाय, फिसाजोखौ बुंबाय, आं मोनसे खोथा बुंनि जाहैबाय, नोंथ' मोनजायै बुस्थु जेबो गैला। दा आङो मोनसे मेल पार्टिनि आरोखि, बे मेलाव माने ओरैबायदि जागोन, बे मेला नोंखौ जायानो जि बुस्थुजों लुबैहोनो हायो, आङो बेजोंनो नोंखौ हाबा खालामगोन। आङो बिदि मेल पार्टिनि आरोखि। ओमफ्राय नोंथ' मोनजायै बुस्थु आरो नों लुबैयै बुस्थु जेबो गैया, गासैबो मोनजाजोब्बाय। दा बेबायदिनो राजाया बुंबायलाय, फिसाजोआबो राजि जाबाय। फिसाजोआबो माने अनेक आपेल आंगुर बायदिसिना मेथाइ सेन्थाइ, माने बेफोरखौथ' बेहा लुबैनाय गैखाला नालाय, आरो लुबैयालासिनो थानोबो हायो। दा मेलखौ फाथिबाय। मेलाव बिदिनो जाबाय, राजानि फिसाजोखौ जायनो जिजों जि जानानै लुबैहोनो हागोन बेनो राजानि फिसाजोखौ मोनगोन। मेलाव बिदिनो बिदि गोबां रायजोनि बे रायजोनि मानसिफोरा माने राजानि फिसाजोखौ लानो लुबै, बे रायजोनि मानसिफोरा फैबाय राजानि फिसाजोनि खाथियाव आपेल आंगुर बायदिसिना जानाय मुवाफोरखौ लाबोबाय, जाना दिन्थिबाय। माने राजानि फिसाजोआ जानो लुबैया, लुबैथारा। गोबां कसिस खालामबाय आरो, कसिस खालामनाय उनाव माने हायाखिसै आरो रावबो। ओमफ्राय सासे मानसि फैबाय आरोना, बे सासे मानसिया नै बुस्थुखौ लाना फैबाय। दानिया बुस्थुखौ लाना फैबाय, बिनि खाथियाव जिरायबाय, ओमफ्राय संख्रि फानलु लाबाय, ओमफ्राय बेखौ माने गोबां माने जाबाय आरोखि बियो। दा जानाय नुनानै दा राजानि फिसाजोआ माने थानो हालाया, खुदैया गबाय, खुदै माने मन'नो हाला बियो, खुदै लुबैयालासिनो थानोनो हाला माने बियो। ओमफ्राय उफाय गैया, थानो हाथारालाय बे बुस्थुखौ माने जानो बिबाय आरो, ओमफ्राय जाबाय आरोखि। बे जानायनि दिननिफ्राय माने राजाया बायथ'था गावनि बुंनाय बायदिनो माने बे राजाया गावनि फिसाजोखौ बै मानसिनो होनो गोनां जाबाय। माने बे स्ट'रिया खोनानाय बेसेबां हयथ' बेखौ नङा, जास्ट माने खुगाजों खुगा खोनानाय नालाय, आं बेखौनो माने नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय। माने बे बुस्थुआ ओरैबायदि बुस्थु, सोरबा जुदि नोंनि खाथियाव संख्रि बानलु लानानै जुदि जायोब्लाना, बे गोखै जाया मानसिब्लाबो बिनि खुदैया एसेबाबो गगोन आरोना, माने खुदै गवालासिनो थानाय नङा आरोखि, माने एकदम गथारो आरोखि। मालाबा मालाबा आंनि खाथियावबो बिदिनो जायो मानसिफोरा, जानो गोसो गैयाब्लाबो माने जानायखौ नायनानै, जानायखौ नुनानै माने एकदम खुदैया माने गवा लासिनो थानो हाया, खुदै मन'ना लासिनो थानो हाथारा आरोखि। बेनो जाबाय थेन्थ्लां लोगोफोर, थेन्थ्लां। गरम बोथोर ना नै दा गरम, सान्दुं बिराद होदों, दा संख्रि फानलु होनानै जानो बिराद मोजां जादों आरोखि। दा आङो बे स्ट'रिखौ नोंथांमोननो खोथाबाय, बे आंनि स्ट'रि नङा, माबा माने जास्ट आं खोनादों नालाय, बेनिखायनो आङो बे खोनानाय स्ट'रिखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे लाबोबाय आरोखि। दा नंथारगौब्ला नंथारगौ होनना लिरगोन, नङाब्ला नङा होननानै कमेन्टआव लिरना हरगोन आरोखि। स' आङो दिनैनि बे टपिकखौ बेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।